दिनै फैफाबावबाय नै सैमाया सनालिजों स्कुलाव थांफासिगोन ना हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा स्कुलाव थांनो नागिरदों आरोना सनालिखौहाय लांनो टट'जों थांसै मैयाथ' बाइकआ गाज्रि जानानै ससेनिफ्रायनो थांनो मोनासै औ बेनि थाखायनो दिनै टट'जों थांसै आरोना पुरा भर्ति हाँ जाबो टट' लानानै थांसै मालाय बेयाव फिथा सावदों हनै मालाय बैयाव बर' हिन्जावफ्रा नै गोबोरखिया गागोन नै बाव फिथा सावदों नुवाखै फिथा साहा फानदों स्कुल थाङाखै बे मालाय गेलेगासिनो फानलाना एन्जर साहैसिगोन दां फानलांदोंहाय मालाय एन्जर साहैगोन खोमा फान एन्जर साग्रा আগে এত বড় বাম আছে আবার বাম দিল এখানে बङाइगाव थांगोन खोमा बेयो बासआ दखानफ्रानो खुलिजोबाखै हनै बन्द मा जाखो गोलैनो नागिरदों गोलैनो नागिरलायथारदों सनालिया মাছ খানে না যাই নাই তো না যাই নাই ঘরেই আছি তো আমি হ্যাঁ ও माखौ हा दङ ना खानजं dong na tali gaya tuh kan ya le. Chocolate color sarung juga. Chocolate color na lagi na tali blue color dong kayak na. Red blue. Oh blue color dong kayak na man chocolate color. Red new na blue color dong. Red. Blue color dong kayak na blue color. गावना खानाया जेथो गोजाजोंबा थावखुन बाबो सायो ओमफ्राय आंलाय साथारनायखौलाय माथो खालामनांगौ जाखो थाव फुननानै खानबाबो गावना खानायानो दावदै बायदि साथारोबा ओमफ्राय आंलाय माथो खालामनांगौ मोसा मोसासाय नों मोसादो गोलैयो गोलैयाब्रा हनै मालाय साइकेल सालायनाया साइकेल सालायनायखौ होनो माला दादामोना साइकेल सालाय बेरायदों मालाय स्कुल थांसिगोन साइकेल सालायनानैनो दिदिन साइकेलखौनो सालायो मालाय दिदि दोननानै बिबारा मालाय
गलाब बिबारा Đây. हाद्रि बाजोब्बाय मैला जाजोब्बाय Babi yang dulu. हो नोंगौहाय मैथ्रु फिथाइयानो नोगोद दंखायो Babi. Aksi gede. बेसेबां गिदिर दंलाय Kita di sini. बैग्रि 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 फिथाइ दङ थान्दा नालाय गुसुना मोनोना जानाङा बेखायनोथ' बैग्रियानो गैला बुसिना जाजोब्बाय उन्दैफ्रा बिफांनि बिथ' खालि जाजोब्बाय बे स्कुलनि गथ'फ्रानो बुस्रि बुस्रि जाजोबो मोनबालाय जाया जायो नामा देबालाय स्कुलाव जमा जमा ha? Oh, jadi kan aku biasa deh kono. Sekolah mentar sih sonalina. Sekolah mana sih ndak? Video pernah dulu? Kalam mana? Video kalam tuh nggak sih sonalina kau. Sonali tak lah budi. नानीको स्कुलाव दोननानै ना लाफैबाय नै आङो ना फवासे लाबाय नै दहाय ना लाबोनायाव संफैबाय आरोना बिदिनो भाजा एवबाय ना भाजा